मैया बिजितगोरा बसुमतारी होननाय देबरगाव ब्लकनि सभापति होनदों बिथाङा सभापति बिथाङा सासे MCLA आरो आइजो माहारिनि सायाव गाज्रि भाबै सोंखारिदों गाज्रि भाबै बिबुंथि होदों दिनै बेनो प्रमाण जायो जे UPPL दोलोहा आइजोफोरनि फारसे अननाय सिबिनाय आरो रेसपेक्ट गैया गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'नि UPPL सरकारनि नेतृत्वआव कुनु आइजो माहारिया सन्मान होजायाखै आरो होफेराखै आरो आइजो माहारिया सुरक्षित गैया होननानै आं सानो आरो बेनि थाखायनो आङो दा दिनै क'क्राझार सदर थानायाव आङो FIR बिजितगोरानि बिजितगोरानि सायाव आं FIR होनो फैदों जाहाथे भबिष्यताव बे बिजितगोरावन बादि UPPL नि विभिन्न पदवीधारी व्यक्तिफ्रा कुनु आइजो माहारिनि सायाव बेबायदि अशालीन मन्तब्य आरो गाज्रि बेबहार जाहाथे आखु देखायनो दाहाथों आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर दाहोथों बेनि थाखाय आइजोफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय दिनै आङो माबायाव सदर थानायाव फैनानै आं बिथांनि एगेन्स्टआव केस होफैदों UPPL दोलोनि सायाव कुनु आइजोफ्रा सुरक्षित नङा बेखौनो आं बुंनो सानदों दिनै BTC नि गासैबो रायजो राजा लोगोसे आइजो माहारिया सांग्रां जाबाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'नि UPPL सरकाराव बयनिख्रुइ बांसिन थगायजादों होनबा आइजो माहारिया थगायजादों साफ्रोमबो आइजोनि न'खराव थांनानै साफ्रोमबो बिमानि न'खराव थांनानै बिसोरो होनदोंमोन जे नोंथांमोनहा साबसे फिसा दङ साफ्रोमबो फिसाखौ साख्रि होनाय जागोन होननानै आइजो माहारिखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै आइजोफोरखौ थगायदों बिथांमोनहा बुंदोंमोन साफ्रोमबो आइजो ग्रुपनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखानिफ्राय आरो उननि दिनाव 2 लाख थाखा होगोन होननानै बिथांमोनहा महिलाफोरखौ प्रलबित खालामदोंमोन दिनै बाहायबो महिलाफोरखौ थगायदों गतिके आरो दिनै जों नुनो मोनदों जे ससियेल मिडियानि खेत्रआवबो ससियेल मिडियायावबो बिसोरो विभिन्न निउज पर्टेलनि जगदिबो आइजो माहारिखौ सासे सन्मानित सासे आइजो माहारिखौ बिसोरो बेबायदि गाज्रि भाषाजों होननानै सोंखारिनाया बेनो प्रमाण जायो जे BTC आव प्रमद बर'नि दैदेननायाव महिलाफ्रा सुरक्षित नङा BTC आव BPF शक्तिशाली दङ रायजो राजाफ्रा जोंनि सायाव आस्था दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जे BTC आ 17 बोसोराव जों रायजो राजाखौ सुरक्षित खुंथाय होबोदों महिलाफोरखौ सुरक्षित होबोदों बेनि सायाव सारा BTC नि रायजो राजाफ्रा जोंनि सायाव जोंनि नेतृत्वनि सायाव बिसोरहा गोजोननाय आरो बिसोरहा फोथायनाय दङ गतिके जोङो रायजो राजानि बे गोजोननाय आरो बे फोथायनायखौ लानानैनो जोङो फैगौ एसेम्ब्लियाव जोङो गोख्रों भाबै दावहा नांगोन হয় ৰেজিষ্টাৰ কৰা হৈছে FIR কৰা হৈছে মই UPPL দলৰ দেবৰগাঁও ব্লকৰ সভাপতি বুলি এখেতে উল্লেখ কৰিছে নিজেই আৰু এই ব্যক্তিজন বিজিতগোৰা বসুমতাৰী এই ব্যক্তিজন মোৰ ওপৰত এটা অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে মোৰ শালীনতা লগতে মোৰ গোটেই পৰিবাৰৰ মানসিকভাৱে টৰ্চাৰ কৰাৰ লেখীয়াকৈ বিভিন্ন অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে এই ব্যক্তিৰ ওপৰত জোৰদাৰ কঠোৰতকৈ কঠোৰতম এটা দণ্ডনীয় এটা আইন প্ৰয়োগ কৰি পেলাই কৰিবৰ কাৰণে মই ইয়াতে FIR দিবলৈ আহিছোঁ এই ব্যক্তিৰ ওপৰত যাতে ভৱিষ্যতে এই ব্যক্তিজন তথা UPPLৰ এই সদস্যসকলে অইন এটা মহিলাৰ ওপৰত বেয়া নজৰ আৰু অশালীন BTADবাসীৰ মহিলাসকলৰ ওপৰত অশালীন আৰু বেয়া নজৰেৰে যাতে এখেতসকলে মন্তব্য আগবঢ়াব নোৱাৰে তাৰ কাৰণে মই আজি FIR কৰিবলৈ ইয়াতে আহিছোঁ আৰু এই ব্যক্তিক অতি শীঘ্ৰে কাৰ্যত কৰি পেলাই কঠোৰ শাস্তি বিহিত কৰিব লাগে তাক মই অনুৰোধ জনাব আহিছোঁ প্ৰমাণ কৰে যে UPPL দলৰ মহিলাৰ প্ৰতি কোনো এখেতসকলৰ সন্মান নাই আজি বহুদিনৰ পৰাই মহিলাসকলৰ ওপৰত এখেতসকলে বিভিন্ন অশালীন মন্তব্য আগবঢ়াই আহিছে মহিলাসকলৰ ওপৰত এখেতসকলে মহিলাসকলক লঞ্চিত কৰি আহিছে ঠগ বঞ্চনা কৰি আহিছে আৰু এইটোৱে প্ৰমাণ কৰে যে মহিলাসকলৰ প্ৰতি এখেতসকলৰ UPPL দলৰ সন্মান নাই